हेलौ फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव गासैखौबो गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे समाव नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां सफैदों। दा जोंहा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण सरकारि न' दा जायफोरा थांनाय बोसोरावहाय सरकारि न'खौ एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन बिथांमोना दासिमबो फार्स्ट किस्तिखौ मोनाखै जानांगौ। दा मोजां खौराङा बेनो जे नोंथांमोना दिनै 3,80,000 मानसिफोरनि बेनिफिसियारिफोरनि न'नि फैसाखौहाय दिनै सरकारा सोना होसिगोन। दा नोंथांमोना बिनि डाटाखौहाय माबोरै नायनो माबोरै चेक खालामनो नोंनि लिस्टआहाय डाटायाव दंना गैया। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे गिबियावनो आंनि मोनसे नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायनाय थाग्रोखाबाय। नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो दासिमबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। स' जों दानिया मेन टपिकआव फैनि। दा बेनो जाहैबाय जोंहा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि सरकारि न'नि फैसाखौहाय जायफोरा प्रिभियास इयारावहाय थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन नोंथांमोननि मोजां खौरां सफैदों। दा नोंथांमोना दिनैनो नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोनसिगोन। इन्स्टलमेन्ट फार्स्टनि इन्स्टलमेन्टखौ नोंथांमोना मोनसिगोन। दिनै सरकारा सोना होसिगोन। दा जोङो ससे लाइभबो नायगोन जोंहा आसामनि सिमा मा बुंलांदों आरो बेनि गेजेरजों जोङो नैबे डाटाखौहाय नोंथांनि नाम लिस्टआ डाटायावहाय दंना गैया बेखौबो जोङो नायगोन। दा नोंथांमोना बेखौहाय माबोरै नायनो हायो स' आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेथिंनिफ्राय जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। অহা 19 তাৰিখে দিনৰ 11:30 বজাত আমি অসমৰ প্ৰতিটো সমষ্টিতে একোখনকৈ মিটিঙৰ জৰিয়তে 3,80,000 লোকলৈ প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ আগবঢ়াম। दानिया जोङो गिबियावनो नैबे डाटाखौहाय नोंथाङा नाम लिस्टखौ नोंनि लिस्टआ दंना गैया नोङो न'नि फैसाखौ दिनै सोनायनि रांखौ मोनगोन ना मोना बेखौहाय लिस्टखौ नायनो थाखाय जोङो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि अफिसियेल साइटआव फैनांगोन। दा बेनिफ्राय जोंहा नैबे आवास शप नुदों नोंथांमोना नैबे आवास शपआवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन। बेयाव क्लिक खालामना होनायनि उनाव नोंथांमोना नैबे रिपर्टआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबावदो। बे रिपर्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि इन्टारफेस डाटायाहाय बेबायदि श' जागोन। दा नोंथांमोना बेखौहाय स्क्रल डाउन खालामथारनानै बेखौहाय लास्टआवहाय नैबे ससियेल एडाल्ट रिपर्ट्सआवहाय नोंथांमोना नैबे बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबावनांगोन। दानिया आं बेवहाय क्लिक खालामना होबाय। दानिया नोंथांमोना नैबेवहाय स्टेट गावबागाव जाय स्टेटआव थायो बेखौहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। दानिया बेवहाय नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव थायो बेखौबो सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय गावबागाव डिस्ट्रिक्टखौहाय जाय डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय ब्लकखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय गावबागावनि BCDCखौ सेलेक्ट खालामना लादो। बिनि उनाव नोंथांनि भिलेजखौहाय सेलेक्ट खालामदो। बेवहाय भिलेजनि अपसन फैयाखै। बेवहाय नोंथाङा मा बोसोरावहाय एप्लाइ खालामदोंमोन सरकारि न'नि स्किमखौहाय दा बेखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि इयारखौहाय नोंथाङा बेवहाय चयस खालामना होबानो जाबाय। 2024निफ्राय 25आवबा एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथाङा बेखौहाय चयस खालामनो हागोन। दा बेवहाय आं चयस खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय नुदों नैबे फार्स्टनि अपसन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामबावदो। बिनि उनाव नोंथाङा नैबेवहाय टाइप खालामना होदो नैबे केपचा क'डखौहाय। दानिया बेवहाय केपचा क'डखौहाय सेलेक्ट खालामखांनानै नोंथाङा नैबेवहाय साबमिटआवहाय नोंथाङा बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। आं दा बेवहाय खेबसे क्लिक खालामबाय।
दानिया बेबायदि ओंखारबाय इन्टारफेसाहाय। दा नोंथाङा बेखौहाय मा खालामनांगोन, नैबे डाउनलड PDF फाइलावहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा बेवहाय डाउनलड PDF फाइल खालामनाय लोगो लोगो बे दसे लडिं जागोन। दा बेवहाय नै गासै बेनिफिसियारिफोरनि जायफोराहाय सरकारि न' PMAY-G नि न' मोनगोन बिथांमोननि लिस्टआहाय बेवहाय गासै डाटाया श' जाजोब्बाय लोगोफोर। दा बेवहाय नाम थागोन, बेवहाय ओमफ्राय जब कार्डनि नाम्बार थागोन, बेनिफ्राय नोंथांनि एस्टिमेट नोंथांनि स्किमनि फैसाया बेसेबां बेवहाय थागोन। नै 1,30,000 बेखौ नोंथांमोना बयबो मिन्थिखायो। बेवहाय गासै डाटायाहाय लिस्ट जाजोबगोन, श' जाजोबगोन। बेवहाय जायहा न' मोनगोन, जायफोरा बेवहाय जायफोरनि नामा दं बेवहाय गासै डाटायाहाय बेवहाय ओंखारजोबगोन। बेवहाय 2024 निफ्राय 2025 सिम बे इयाराव बानायनाय होननानै बेवहाय लिरना होखादों। दा नोंथांमोनाबो नोंथांनि नामा बेवहाय डाटा लिस्टआवहाय श' जादोंबा नोंथांमोना दिनैनि सोगोन फार्स्ट किस्ति सरकारि न'नि रांखौहाय नोंथांमोना दिनै मोननो हासिगोन। दा बेनोमोन नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोना गावबा गावनि नाम लिस्टआहाय बे डाटा लिस्टआव दंना गैया नोंथांमोना नायनो हासिगोन। बेबायदि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा गोदानै सरकारि न' PMAY-G नि जोंहा गोदानै सरकारि न'नि एप्लाइआ जोंहा जागासिनो दं। जोंहा अनलाइनानो जा अफलाइनानो जा जोंहा मोनसे आवाज प्लास एप लन्च खालामना होखादों। जोंहा बे एपनि गेजेरजोंनो जोंहा माखासे ब्लकनि जोंहा सोद्रोमाफोर आरो BTC ग्राम पन्सायत आरो जिबिका साखिसफोरनि मेम्बारजों लोगो नांनानै बिथांमोनहा बे खामानिखौ मावबोगासिनो दं फारि फारि। बे नैबे 31 मार्चनि सिगांनो 31 मार्चसिमाव बिथांमोना बे खामानिखौ बिथांमोना सार्भे खालामनाय खामानिखौ मावगोन। दा डाइरेक्ट बे अनलाइननि गेजेरजोंहाय मबाइल फननि गेजेरजों बिथांमोना बे खामानिखौ नोंनि फट'खौ खेबनानै आधार नाम्बारजों गोरोबहोनानै मावगोन। आरो जुदि बेयो अफिसाव डाइरेक्ट सहैगोन सेकेन्ड स्टेजावहाय अफिसाव जुदि बे डाटाया सहैनानै जुदि नोङो मोनथावना नोंथांना न' मोनथाराखैब्ला नोंथाङा न' मोननायनि जेबो रेकर्ड गैयाब्ला नोंथाङा गोदान सरकारि न'खौहाय नोंथाङा मोननो हागोन बे बाराव। दा जोंहा मावबोगासिनो दं, बिथांमोना फारि फारि लासैनो मावलांजोबगोन। नैबे मार्च मासावनो बिथांमोना बे खामानिखौ फोजोबनांगौ आरो फोजोबगोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो जोंहा आसामनि CM बिथां हिमन्त बिश्व शर्मायाबो बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों फोसावना होखादों। बे जोंहा आवाज प्लास आरो फेस अथेन्टिकेसन आवाज बे मोनथाम एपनि गेजेरजोंहाय बिथांमोना बे खामानिखौ मावबोगासिनो दं, मावलांगोन। बे मार्च मासनि 31 खालारावनो बिथांमोना बे खामानिखौ फोजोबगोन होननानै बिथांमोना डिक्लेयार होदों। दा नोंथांमोना जायफोरा न' मोनाखै नोंथांमोना बे बाराव न'खौ मोननो हागोन। जायफोरा न' मोनथाराखै बिथांमोना सार्भे खालामफैयोब्ला आरो जुदि बिथांमोननि सार्भे खालामनायाव नोंथांमोना सोरबाफोर थालांबायदोंब्ला नोंथांमोना गावनो SS होनदों जायखौहाय सेल्फ सार्भे खालामनानै लानो हागोन। मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांमोना बे डाटा एन्ट्रिखौहाय गासै रेकर्डखौ नोंथांमोना अनलाइननि जोहै नोंथांमोना हरनो हागोन। आरो बियो डाइरेक्ट बे अनलाइनावहाय सहैगोन ब्लक अफिसावहाय डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय। दा बेयो जुदि नोंनि रेकर्डआहाय थिगैनो दङब्ला नोंथाङा मोनथावनाबा मोननो हागोन। दा नोंथांमोननि थाखाय बेनो मोनसे मोजां खौरां। जायफोरा प्रिभियास बोसोराव नोंथांमोना PMAY-G नि न'नि एप्लाइ खालामदोंमोन, बे स्किमनि एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना बे बाराव दिनै मोनसिगोन न'नि फार्स्ट किस्तिनि रांखौहाय। बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा मोनाखै, जायफ्रा एप्लाइ खालामाखै, जायफ्रा थालांदोंमोन, दा नोंथांमोननि सार्भेखौबो बिथांमोना थाबैनो मावबोगासिनो दं। दा नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। जायफ्रा मोनाखै मोनगोन, रावबो टेनसन लानो नाङा। दा नोंथांमोना मोनाखैब्ला नैबे बोसोरावहाय 2025 मायथाइयावहाय नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनोमोन, नोंथांमोना बे भिडिअखौ दानिया गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो, रावबो गोनो गोथो जायालासे थायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, सी यू अगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।